back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय जाबाय। स' दिनै आंनि मेरिड एनिभार्सारि ओमफ्रायो नखरनि फेमिलि मेम्बारजों मोनसे फिसा पार्टि लाखिनो सानदों। फिसा माने सेलेब्रेट खालामनो नागिरदों। बेखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों। स' नोंथांमोना नायलांदो। नोंथांमोनखौ जोबजासे नायगोन होननानै like मोनसे होदो, ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो